हेल' गाइस गिबियावनो दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि टपान्डिमारि इडिसनाव बरायग्रोनानै लाग्रोबाय। ओमफ्राय नोंथाङा दिनैनि सानसेनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो। ओमफ्राय आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो ओमफ्राय नोंथांमोना एसेबाबो टाइटेल आरो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै हमनो हाखाबाय। बिदिब्ला फैफादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे दिनैनि सानसेनि भिडिअआव आं मा शेयार खालामनो हायो नोंथांमोन एसे देखायलांनो नाजानोसै। फैफादो आंजों लोगोसे। लोगोफोर ओमफ्राय नै जोंना बेदर रानदों आरो दिनै दाख्लैनि बैसागु मोसानायनि मागिनायनि आरो फैसाजों गायसिमोन बेसेबां बेसेबां गोलैदोंथाय 3 फुवा गोलैदों आरो नै गायसिमोन बेदरा माबायदि 3 फुवा लोगोफोर ओमफ्रायो जोंना बैसागु मागिनायनि फैसाखौ ओमफ्राय दिनै माबायावनो रायजोआवनो अमा गथा बायनानै गोदानानै रानबाय आरो ओमफ्राय 3 फुवा गोलैदोंदां आरो गायसिमोन बेदर मोजांखौ आन्था माबादों आरो फाग रानदों। ओमफ्रायथ' आथिं खर' बिबु बिलाफोरखौ मावग्राफ्रा गोदाग्राफ्रा जाबायदां आरो गायसिमोन जायनो थाङो बेनो मोनजायो आरो जायनो थाङा बेनो मोनजाया आरो गायसिमोन। ओमफ्राय आं थाङाखै आरो गायसिमोन ओमफ्रायो बेसेबां सिखादोंमोनथाय आं जोबजासिम थायाखै नालाय मोसानाय मागिनाय समाव थाबनो फैदों जोङो न' खाथिनि फंबायजों आंजों बारा गोबाव थायाखै आरो गायसिमोन। फार्स्ट खालि मागिनायना बेसेबांबा 7,200 नामा एसेबांबा सिखारदों होनदों आरो ओमफ्राय अखानायै नेक्स्ट दे मागिबावनाया बियो 5,000 ना बेसेबांबा होनदों आरो ओमफ्राय आं खोनानाय मथे आरो आं खोनादोंसो आरो ओमफ्राय आं जोबजासिम थायाखै नालाय बैसागु मागिनायाव ओमफ्राय गासै बुजाबना बेसेबां जाखोथाय 7,500 जों 12फोर जाबायदां आरो 12 नङाबा 13 बेफोर जाबायदां 12फोर जाबायदां आरो बुजाबनानै ओमफ्राय दिनै जाबाय आरो गायसिमोन राननानै गेजेरावनो जायाखै आरो माबानानै फाग न'खर फाग राननानै जाबाय आरो मोजां बेदर मोजां खान्दा ओमफ्राय आथिं खर' बिबु बिलाफोरखौ गेजेराव जाबायदां आरो गायसिमोन ओमफ्राय थाङाखै आरो गायसिमोन। ओमफ्रायथ' बैसागुआथ' जोब्बाय नालाय मागिनाया ओमफ्राय बैसागु बिदाय ना मा दंबावो नामाथाय आं मोजां मिथिया आरो गाबोन जागोन नामाथाय 7 दिनजों ना माजोंबा जायो होनना बुंदों आरो गायसिमोन। गाबोन 7 हाबगोन नालाय बैसाग मासनि गाबोनसो ना मंगलबारावसो जागोनथाय मिथिया आरो आं मोजां ओमफ्राय मैया बुंनायमोन आरो सासे मानसि 7 दिनजों आर'ज मन्दिराव ज' माबा लाबावो आरो गायसिमोन बैसागु बिदाय ना मा होनोथाय मिथिया आरो आं मोजां। ओमफ्रायो बैसागुआ माबायाथ' जोब्बाय नालाय गावबागाव धाम धुम ओंखायनो आबादारिफ्रा आबादाव बिजनेस मावग्राफ्रा बिजनेस माबायाव ओमफ्राय बिदिनो साख्रिआवलाफ्रा साख्रियालनि माबायाव ओंखारजोबसिगोन आरो गायसिमोन गावबागाव थांखियाव ओमफ्राय बिदिनोसै आरो गायसिमोन बोसोरावसो खेबसे फैनाय नालाय बयबो इन्जय लायो आरो बे समाव बे बोथोराव आरो गायसिमोन ओमफ्रायो बेनि उनाव गावबागाव थांखियाव होसोजोबसिगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय बैसागुआव ओंखारै ओमफ्राय बैसागुथ' जों बारा गोबाव ओंखारखायाखै जोंना फार्स्ट खालि मोसौ थुखैनाय सैथ्र दाननि लास्टआव जायो नालाय बे मोसौ थुखैनाया ओमफ्रायो 1 थारिखआव मन्दिराव रायजोआव ज' हाबजोबो ओमफ्राय बे खालि मागिया आरो 1 थारिखआव मागिया आरो जोंना मन्दिराव ज' हाबजोबसिगोन बिदिनो बुद प्रसाद साहा लोंसिगोन ओमफ्राय नेक्स्ट देआवसो 2 थारिखआवसो ओंखारो आरो 2, 3 बिदि ओंखारलाङो आरो जोंना गामिया एसेग्राब गिदिर नङा नालाय माबाफोरल'सो दंदां 31 ना 32 बिदि दंदां आरो गायसिमोन जोंना साननैयावनो फोजोबदों आरो बेलेगफ्राथ' सानसेयावनो फोजोबबावसो आरो सोरनाबा सप्तासे लायो आरो गायसिमोन ओमफ्राय सप्तासे बारायनानै सोलिबावोसो खना थाथारोना बेफोर बुस्थुआ सोरबा साब्रै सोरबा साबा बिदिनो ओंखारना लोंबावो आरो लोंग्राफ्राथ' लोंथारो ओंखारनानै ओमफ्राय लोङिफ्राथ' लोङो बिसोर ओंखारखाया फार्स्ट माबा फोरबो खालिल' ओंखारसिगोन 1 थारिखआवल' मन्दिराव ओमफ्राय गैला ओंखारला आरो न'आवनो बिदिनो थासिगोन ओमफ्राय लोङिफ्रा ओंखारखाया आरो बांसिनानो जोंनिया ओमफ्राय लोंग्राफ्रासो बांसिन ओंखारखायो ओमफ्राय दायो धाम धुम खामानियाव ओंखारजोबसिगोन आरो गायसिमोन मानसिफ्रा लोगोफोर। ओमफ्राय आं दायो नै अखायाथ' हाबाय नालाय हाया सिजोब्बाय माबा दैज्लांनि जोगोनार जुगायना होनोसै आरो गायसिमोन एखे लेटसो जाबाय गायसिमोन मालायना दैज्लांनियानो बैसां मोनजोबलायबावबायसो खुमब्रा जोगोनारनो जोंना हा गोराननि थाखायनो माबा जाया आरो गायसिमोन अखा हायागौमानि जुगायनो हाया आरो गायसिमोन। ओमफ्राय जोंना न' खाथियाव औवा दानजोबनाय जायगायाव
मेसेंनि जोगोनार होदों आरो दासो जि मांग्लबखादों ओमफ्राय फिथाइ थायहांबाय आरो गायसिम फिसा फिसानो र' नोंथांमोननो देखायगोन आरो बे जायगायावनो ओमफ्राय जुगायना होगोन आरो हायावसो मानजोब होदों आरो मेसेंनिखौ ओमफ्राय दै बैसाङाव दैखोआखै आरो ओमफ्राय बैसाङाथ' लुना दोनबाय नालाय ओमफ्राय दैज्लांनिखौ होनोसै आरो खुमब्रा जोगोनारनो गायसिमोन ओमफ्राय नै लाबाय आरो बेगरखौ ओमफ्राय नै बे इन्जुरावहा माबा दङ खुमब्रा बेगर बेखौ खेबख'ना लांसै आङो गायसैमोन बे खुमब्राखौ लांसै आरो आङो माबा दोननायमोन गायसैमोन इन्जुराव फोरानना दोनो जोंहा नै माखासे जुगायहैबाय नामाथाय बेयाव सेस दंजोबोमोन नै बेयावबो दंजोबोमोन नै खानायनि माबासिन दाग थाजोब्बाय ओमफ्राय नै बेखौ आङो खानानै नै जोंना माबायानो बेगराबो जा बुरजा दंखायो जोगोनारा ओमफ्राय खुमब्रायाबो दङ एसे बुरजायानो खाजोबनोसै आरो आं गायसैमोन इन्जुरनिखौ प्लास्टिकआव सोबाय जुगायलाबायनानै हैनोसै गायसैमोन नैयावबो दंबावो आरो गायसैमोन ओमफ्राय बेखौ लांथ'ला आङो ओमफ्राय नैबे प्लास्टिकआवनो बुरजा दंखायो नालाय बेखौ जुगायना हैग्रोनोसै आरो नै गायसैमोन नैबे मेसेंनि आरो दासो जि मांग्लबखादों आरो फिथाइबो थाइबाय आरो नै ओमफ्राय जि सेवसोगारदों फिथाइयानो नै बिदिनो फाख्रा नै बेरे सुदों दासो गोरलै गोरलै थाइसोदों आरो जि गिदिर गिदिरानो सेवसोदों मानो सेवदोंथाय नै दासो जि मांग्लबखादों आरो नै ओइथिंबो गोसोम गोसोम फिसा फिसा थाइसोदों दासो गायसैमोन नैबेबो थाइसे गिदिरानो सेवबाय आरो दासो जि मांग्लबखादों आरो अखा हानायजों दाख्लै अखा हानायजों जि आराम जाबाय आरो ओमफ्राय आं बेयाव बैसाङावथ' दैखोआखै नालाय नै बैसाङा लांदांसो नालाय ओमफ्राय दा दैज्लांनिखौसो मान होगोन आरो बैसाङाव नै ओइ बोरमानि थाइसोदों नै थाइसे थाइनै थाइथाम ओइथिंबो दंहैयो बारनानै ओमफ्राय नैबो बेयाव थाइनै थाइथाम थाइसोदों दासो गोरलै गोरलै ओइथिंबो दासो जि मांग्लबदों मानलाजोब्बाय आरो हायावनो गायसिम गासैबो नै बारा फिथाइयाबो फिसा फिसासो आरो नै ओइयाव फार्स्ट थाइनाय दं थाइसे राबायदां नै एसे गिदिरानो सेवबाय नै गायसिमोन दासो मांग्लबसोदों नै खुमब्राया आयै खुमब्राया मालाबानो गोजौ जाथारबाय नै गन होनांसिगोन फांथाम फांब्रै दंदां बेयावनो बैसाङाव दैखोनांसिगोन नै बेनो फार्स्ट थाइनाय आरो गायसिमोन राबाय बेयो दालि बायदिसो जागोनदां आरो गायसिमोन फिसासा हारसिं बोथिसे थांखागोन ओइयावबो नै दासो थाइसिगोन ओमफ्राय आं दायो दैज्लांनिखौ जुगायफिनना होनोसैलाय आरो आरामनो मद जाखादों नै बिजौआ जाथावनो गायसैमोन जायाखै आरो जोंहा खनसेबो खानानै जायाखै आरो फिथाइखौबो जायाखै बिजौखौ जायाखै आरो फिथाइ थाइग्रोथों उनावसो जागोन बे आंथ' जाखाया ओमफ्राय आइ मोनासो जायो आरो मालाय मालाबाफोर जागोनदां दासो मांग्लबदों नालाय फिथाइ एसे थाइखांनानै उनाव जानो हागौ बिसोरो ओमफ्राय आं दायो नै जुगायना होनोसै आं मा लाखो जोगोनार बेगर लाबाय नै ओमफ्राय बेयाव एसे हासार लादां हासार होनानै माबानोसै हायावनो होखानानै लोगोफोर ओमफ्राय आं नै बिदि माबा जावग्लि लाग्रोजोब्बाय आरो हाखौ नै बिदि दलदनो गायगोन जायगायाव बेगर जुगायगोन जायगायाव आरो ओइथिंबो सेस माबाजोब्बाय आरो आं गासिबो एखे जा हगा एखे जाबाबो जायाबाबो गायलाबायना होनोसै आरो गायसिमोन नै हाया सिजोब्बाय नालाय आरामनो ओमफ्राय दा नै जुगायना होजोबनोसै आरो गायसिमोन सेस बिदि खालामजोबग्रोबाय आरो आं गायसिमोन नै बिदि दलदनो ओमफ्राय गोबोर हासार नांगौमोन आरो गायसिमोन ओमफ्राय गोबोर हासाराबो इसेराव गैया जोंहानाव ओमफ्राय बेलेगाव एखे दुब्लियाव हैजोबो आरो ओमफ्राय दा नै बेयाव एसे माबा हासार दं बेखौनो होनानै माबानोसै आं गायसिमोन जुगायनोसै नै लोगोफोर बेखौ मा होनो DP ना मा होनो बेखौ एसे थ्राय होनानै लगायनानै होनोसै आरो ओमफ्राय नै बेयाव एसे इउरिया दं आरो नै बेखौबो एसे होनोसै नङाबा बांद्राय होबाबो बेगरासो थैलायलांगोन सेवलायलांगोन ओमफ्राय नैबेखौ सुपार ना मा होनो माबा पाउदार बायदि आरो ना सुपार होनोथाय ओमफ्राय बेखौ होनोसै आरो ओमफ्राय नैबेखौ ओरै लगायनोसै आरो गायसिमोन हाजों गोबोरथ' गैला नालाय माबा सरखारि हासार माबाखौनो होनोसै आरो एसेनो बेफोरबायदि होआबा जाया ओमफ्राय गायसिमोन फिथाइ थायनो रोङा
गोबोरजों माबा खालि दंफांल' जायो आरो गायसिमोन दंफांल' मानग्लबगोन आरो गायसिमोन गोबोर होबा ओमफ्राय फिथाइया खम जायो आरो थाइनाया ओमफ्राय आं नै बेगरखौ जुगायनोसै आरो गायसिमोन नै मोनबैसे जाथिनि जोगोनार फिथाइ दंथाय दोनलाजोबनायसै आरो गायसिमोन ओमफ्राय आं बेखौ गरनै जायो ना गरथाम जायो जुगायना होनोसै आरो गरथाम जुगायना होनोसै बेयावबो दाबसे दासो जुगायहांदों आरो मोनथाम बुस्थु होदों आरो आं गायसिमोन बे हायाव मोनथाम बुस्थु हायाव होखाबा आराम जायो आरो गायसिमोन होमबाना उनाव इसेग्राब होलायनाङा आरो बिदिनो सोरबा हायाव होनानै गायखाजोबो बै बानलुफोर गायनायाथ' सेस हायावनो होजोबखायो आरो गासिबखौबो लगायनानै ओमफ्रायसो गायो आरो बेलेगफ्राबो सिगां गायनायनि फोनायनि सिगांनो माबाजोबखायो आरो हायाव लगायना होजोबखायो आरो होमबाना उनाव बांद्राय होनाङा आरो गायसिमोन जि थाबनो जासिगोन आरो ओमफ्राय दंफां फिथाइ बिबार थाबनो थायसिगोन आरो जोगोनारसो मोनजोब्बाय माथो खुमब्राया बहा थांजोबखो लगायलाजोब्बायसो दां खुमब्राया लगायला जाजोब्बाय गैला जोगोनारसो जाजोबसिगोन दा लोगोफोर बिदिब्ला आं जुगायना लाग्रोजोबनोसै आरो नङाबा गासैबावबो जुगायनायखौ लायोबा भिडिअ'आनो गोलाव जास्रागोन लोगोफोर ओमफ्राय नै आं बेयाव हादा मोनसेयाव खुमब्रा होनोसै आरो नै थेफासो माथो बेगरानो थेफास' गरथाम होबाय आरो आं बेयाव दासो दाब्रै जुगायखांदों मेरला दंबावोसो न'नि खाथियावनो दंबावोसो दाबसे खाथि जावथारदों गायसिमोन अबा थांनाय अबा बेरैना ओंखायनो एसे रोजाखौनो होखाबाय आं बैसां बायगुलायनाय थायथारथोंसै गायसिमोन बोर हरदो नोंसोरबो एखे बैसां बायगुलायनाय थायथों होननानै बोर सारस्रि हरदो आरो खाथिमोनबा थाइसे राननानै हरगौमोन आं नोंथांमोननोबो दा गोजान जाजोब्बायना आंनि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनाबो गोजाननि गोजासो आंना इउटुब माबा फेमिलिफ्रानो खाथिनियानो गैयानदां साफा सानैल' दं आरो खाथिना बे जोंनि उदालगुरि माबानिया फ्रायानो गोजाननि गोजा माबा भुटान चाइनिसनि सिन्थाय दंलायलाङो आंना फेमिलियानो गायसिमोन बांलादेशनि सिन्थाय दंलायो आंनिया माबा नायग्रा भिडिअ नायग्राफ्रानो ओमफ्राय आं नै बैथिंखौ सेस जुगायखांजोब्बाय आरो ओमफ्राय नै दा जुगायै दाबनैल'सै आरो नैबे दाबसे ओमफ्राय दाबसे दंबावो आरो ओमफ्राय आरो इयावबो जुगायना होबावनोसै आरो बेगरा मेरला दं नै गायसिमोन जुगायलाजोबना होनोसै आरो दुब्लियावबो जुगायना हैनोसै मालाबा गरथाम होखादों अबा खुमब्राबो दं नै बेयाव खुमब्रा गरनै जोगोनार गरसे थाबाय खुमब्रा गरसे जोगोनार गरनै ओमफ्राय नै ओइयावबो जुगायना होबावनोसै एखे बैसां होनो हायोबा होनोसै आरो बैसां होनो हायाबा नै बिफाङाव मानलाजोबना थायथोंसै आरो गायसिमोन ओमफ्राय नै बेयावबो फांनै दङ ओमफ्राय नै जोगोनारा जा मद' मानखादों मेसेंनि जोगोनारा नैयावबो गोरलै थाइख्रिबाय ओमफ्राय नै बै दैज्लांनिसोना मेसेंनिसोथाय बेबो हनै गारनायमोन आरो बे जानानै रज'बाय नैबेनो लास्ट आरो आं खदाल जावग्लिनाया ओमफ्राय आरो नै बैयावबो जुगायना होबावगोन आरो आं जा हगा एखे थायलाबायथोंसै लोगोफोर ओमफ्राय आङो जोगोनार खुमब्रा बेगरखौ जुगायनानै होजोबखांबाय आरो गायसिमोन ओमफ्राय मालाय साननै सानथाम थानानै बेरसिगोन बे गायसिमोन ओमफ्रायो जुगायजोबना होबाय आरो आङो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो ओमफ्राय सोरबा चेनेलाव गोदान भिडिअखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै बाय